खुलुमगा त्रिपुर क्षत्रिय समाजनि पक्ष থেকে आं त्रिपुर क्षत्रिय समाजनि जिएसएंगे তিনি बुबाग्रानो जे 12 तारिख जून भारतीय जनता पार्टीनि तरफ থেকে बरकनि जे अम्पि ब्लकनि आन्दाराव তিয়াरि माइरां बाजाराव जे घटना आंमानि अबनिति जों दिनै त्रिपुर क्षत्रिय समाजनि बुंगै जों बंनि पक्ष जोंनि समाजनि पक्ष तरफे থেকে जों दिनै अबनो जों कायसा सेलेंमुं जानांगौ जों दिनै कायसा प्रेस मिट मा आसुखा दिनै आं अरो सानानि मुसुंगु जे सिनि बुबाग्रा ओंखा बकायसा यगजाक बुबाग्रा दंमानि जों যখন তে 1949 सालाव जों যখন इन्डिया गभर्नमेन्ट बाय जों मार्जार एग्रीमेन्टनि परेसे जों गणतन्त्र देशआव जों जौगुंगो आबनि सिगांखा जों स्वाधीन त्रिपुरा अ स्वाधीन त्रिपुरानि राजत्व खाय थांनाय 184 जनानि बंशधर नंखा महाराजा प्रद्युत किशोर विक्रम माणिक्य बाहादुर देबबर्मा बंखासिनि ताबुनि 186 नम्बर बुबाग्रा एवं राजा ताबु बर्तमानबो दङ ओमफ्राय दिनै आं अबनो साना मुसुंगो जे जों दिनै जे अरजिनि पलिटिकेल उंथुं सिनिमुंमानि दंमानि बा सिनि धर्म दिग दियाङै जों जे सिनिमुंमानि दंमानि जातिङै जों सिनिमुंमानि दंमानि आबंखा बुबाग्रा रंनि कारनैनो जों दिनै सिनिमुंमानि दं যখন তে जोंनो 1930 सालाव जिनि महाराजा वीर विक्रम खाय गलांखा जे त्रिपुर क्षत्रिय समाज होननानै जोंनो चिकन चिकन पृथक पृथक समाज खावै अबनि बिसिङाव जमातिया बंखा कायसा बबो कायसा समाज न जमातिया हदाबो कायसा समाज न अबंखा जिनि बुबाग्रानि बुसु महाराजा वीर विक्रम बरंनो कायसा हदा होनै जमातिया हदा होनै उपाधिरि गलांमानि न अबबो क्षत्रिय समाजनि बिसिङाव न खबजागो ओंखाय दिनै आं सानानि मुसुंगो जे नों कायसा तिप्रासा बसंनि बरक उंगै दंगै नों बाहायकै निनि हानि मालिक निनि बुबाग्रा निनि सिरि सितिनि निनि रीति नीतिनि परिचय रिनाय निनि ईश्वर तुलनामूलक जिनि ईश्वरनि समान जों भगवान विष्णु रूपे जों खुलुमनानि दरकार बनो नों आजागाव बाहायकै बिनि मांनो नों सनामै पुतला सनामै आरो बेनिराबै मुखांग खुब दैसारै जुदानि मालाकानिवै नों निनि नों नरसाबावबो अधिकारिबा आं दिनै क्षत्रिय समाजनि बरक उंगै सानाय आं बुरै उंगै न सानाय नों जे जमातिया हदानि उंगै फानो उंगै दंखना तबेखाय नों बुबाग्रानो आबो हायख्लायै नन बुनानि नों बनो जुदान मालाकानि नानि आबो कुनु मते आबो अधिकार गरै एवं आं भारतीय जनता पार्टीनो अबनो सानानि मुसुंगो कुनु दिनो नों राजनीति थोंगै दंदि किन्तु जाति बाय जाति नों कुनु दिनो थांनानै ता थांदि निनि पक्षे खुबैनो खाराप बुंनाय खुबै हानिया नोंनाय कारण नों कायसा बरकनि कायकनैनि बरकनि बायखाय नों कुनु दिनो नों निनि नाहार मुंनो नों पुरन खायमाना निजे बाबेबा सारा त्रिपुरानि तिप्रासारक ताबुक सै 1930 नि 1947 नि जों तिप्रासालिया ताबुक जों नोंखा ताबुक 21st सेन्चुरी 2022 नि तिप्रासारक जों ताबुक जों गाहाम कायसिव बबो जागा थांगि दं बबो हायना नाय दं सरकार फायनाय 5 बोसोरनि बागै 5 बोसोरनि परे थानाय विभिन्न राजनैतिक दल फायनाय तबेखाय दफा बाय दफानो अराय पराय ताफलांदि जाति बाय जातिनो नष्ट ताखलायदि धर्म बाय वर्ण बाय जोंनो अनेक जागा थंगा दैता थंसिदि जों त्रिपुर क्षत्रिय समाज ताबुबो नाहारि दंगो बुबाग्रानि याकनो नासिगि मुखांनो नासिगि जों दंखौ नीलार खायासुगै दिनै जदि क्षत्रिय समाज जों बोसावै फायका हंगाखाय महाय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीनो जों सोकमाय होनानै 5 मिनिट न नाया आं अरन हयतो वार्निं दिनाय भारतीय जनता पार्टी नों सेंट्रल गभर्नमेन्ट दङै मानु नों त्रिपुरा हानि मालिक या मालिक ओंखा प्रद्युत किशोर माणिक्य देबबर्मा नों बाहायकै नों अरनि मालिकत नों फुनुंना फाय बजे सापा नोंगै दंथुं ब पलिटिक्स अफ फेमिली कय बोसोर ओंखाबा एर आगे फानो ब राजा तिनि ब राजा तिप्रा सारंनि बागै नों अबहायके राजा बाय राजानि बो सारंनो प्रजारंनो नों थंनानि चेष्टा तानायदि जों अब कुनु दिनो मानि उइनाय मांगला तिनि नों अबहायके नोंनि षड़यंत्र मोथागिरि नानि चेष्टा नाय आंगाय बसकांनि परिणाम खुबैना हानिया आंनाय जों ताबो खामनो गै दंखौ खालो गै दंखौ जों जदि न जों तिप्रासा जतन थांजांगाखाय नों हाय जनता पार्टीनो जों सोकमाय होनानै जों सारापसानो नांगो तबे आं कयनाय
खायदि डेमोक्रेसी वा दङ नों खायनायनि निनि राइट्स दङ नों खायदि त बेखौ जाति बाय जाति न ता थंदि गांनावसो गोबां मा कक सानानि थांयाव अबनो सानाय जमातिया हदानि हदा अकरानो बां अरनि तरो फेत होइते कयनाय निनि हदानो नों ताबुक बजरा दंखो नों सनामै थामकदि हदानि कायसा रायदा दङ निनि हदानि बरक सायांगि दंखाखाय निनि हदानो थामकनानि निनि कर्तव्य निनि अधिकार नों ताबुक बजरा दंखो निनि हदानो नों थामकदि नों जदि न निनि हदानो नों आसुगि बखरक बद खायमियाखाय जों त्रिपुर क्षत्रियनो याफारिदि बनो जों बाहायखाय बद खेलाय नों आफुर नायदि आं अकंनो कयनाय ताबुक बजरा दंखो ते जमातिया हदानि ताकुकते बुकुकसं ताबुक बतंखो जरा बुबाग्रानो सिनिनानि बुबाग्रा जे सापानो न बात पलिटिक्स फाइनायनो थानायनो एरागे बानसुगि न खदानि बरकंगै तिप्रासांगै जे बं खासिनि राजा अ राजानो कुनु दिनो पकनानै करे हानि मालिकजों नों ताङै न नों फातारनि हां गनबा नों मालिक सनामना नाय दंबा निनि नक थांनो नों पगै थाना नाय दंबा अब कखनो नानि रिगला आं कयनाय जमातिया हदानो समय दंखो नों इदानी किसु दिननि बिसिंनि हदानि बरकनो नों किसु बरकनो नों थान्दा खालायमे हांखाय जों क्षत्रिय समाज या गोबागैताय तंलिया जों हाबाव अंकरै जों बाहायति निनि समाज निनि हदानो जों जागाव तुबै फायमान जों साइतंनाय एर मধ্যে जों साइतगै फुनुगै रिनाय जे क्षत्रिय समाज जतनि बागैनो जों सामुं तांनाय जतनो ना हामजाकनाय आदि महाराजा वीर विक्रम किशोर मानिकको जे रकमखाय तिप्रा हाव तिप्रा सारनो तै दुलै तंमा हायखायनो से 1930 क्षत्रिय समाज थाय कलांमानि अबनि रायदातैनो जों प्रत्येकटा तिप्रासा 19टा दफानो जों गोबागै तनिनाय एवं जमातिया हदाबो तिनि नोंनिनि हदा अकरा खाय हजांमानि याक्ति नों अ हदानि सामुंनो तांगिमियाखाय जों त्रिपुर क्षत्रिय समाज बुबाग्रा वीर विक्रमनि नेतृत्वेनो जों नारगै जोंनि हदानो जों थामंनाय नोंजों बायबो हालका हाबे जों मातंनाय ताकुते बुकुकसं बुइबायता थंजाकदि जों जतनो तिप्रासा अर कुनु हदा कुनु रियां कुनु मलसम काइपें कलय हिनानि जराया ननता माखाय थांना नाय दंखा नों वानसुंनानि जरा आं थाय दंखा जों समायो राजनीतिक दल बायदिनि बेबां गोमार फै तिनि तांगि जों जाति बाय जाति गोमानानि थां दंनाबा जों कखनो अबहाय लिमांला जों कखनो अबहाय जागाबो थांला आं कयनाय ताबुक जरा दंखो ताबुक समय दंखो सिनि बुबाग्रानि इमां न बिनि मुखां न बिनि वानसुकमान जों बाहायके कुसुगतलांना आबसिमा वानसुंनाय सारा त्रिपुरा बासिनि त्रिपुरा सारक 19टा दफानि बररक बुबाग्रानि जतनो बुबाग्रानि बोसा जों जतनो बुबाग्रानो हामजागो सेनो सिनि जमातिया हदाबो बुबाग्रानि बिनि बोसारक न जों बुबाग्रानो बरक बोसों हायकेन हामजागोनो आं गोबां कक साना थांला ताबुबो जरा दंखो तबेखाय जमातिया हदानि चिनि हदा अकराना आं तिनि कयमुं नारनाय दाक्ति निनि हदानि बरकनो नों दाति नों जागाव तुबि नों निनि हदानो नों आसुग्रिदि आसुग याहंगाखाय जों त्रिपुर क्षत्रिय समाजते जोंबो आसुगै दंला आसु कक साइना आं अरन आं ककनो ताइगा खुलुमबाय आं खाखायो सिनि जमातिया हदानि हदा अकरा ब जे चन्द्र जमातियानो ब बिनि जमातिया हदानि रायदा तैख्लायै बनो माजरा दिना निंथं एवं खूब तारातारि न बरक अबनो सल्युशननि लामाव फायदों हुनि आं हिनाय दैबो बाग्रानो अबो हाय हानां पिनांर ताख्लाय जासिदों हुनि आं सिनि हदा न आं कयनाय